बर' खौरां बिजोंफोरनि गोहोम। जोंनि खौरां बिजोङाव होनायनि उनावनो गोमानाय सुबुंखौ मोननो हाबाय सासे दुखुथिया बिफाया। नोंगौ, थांनाय 27 जुन 2024 अक्ट' इं खालार खालि 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारीखौ गोमानानै दङ होननानै जोंनि खौरां बिजोङाव फोसावदोंमोन। जोंनि खौरां बिजोङाव फोसावनाय लोगो लोगोनो जिंगाजों भुगिनांनाय बिफा बियस बसुमतारीया रैखा बसुमतारीखौ मोनफिनबाय होननानै जोंनिसिम फोरमायहरदों। लोगोसे फोरमायबावदों दि खौरां बिजोङाव फोसावामोनब्ला थार बाथ्राखौ संदाननो हानाय नङामोन आरो आंनि गोमानाय फिसाखौ मोनफिननाय नङामोन होननानै। बिफा बियस बसुमतारीया गोमानाय फिसाखौ मोनफिनना गोजोननायजों लोगोसे साबायखर बावहरदों जोंनि गासै खौरां फोसावग्रा बिथांमोनखौ। थारैनो बेफोरबायदि बर'नि खौरां बिजोङाव फोसावनाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन जायगायाव आन्दायनानै थाहैनाय बिथांमोनखौ बे समाव मोनफिननो हानायानो मोनसे सिनायथि जे बर'नि खौरां बिजोङाबो बे समाव गोहोम गोग्लैयो होननानै। बर' खौरां बिजोंफोरनि गोहोम। जोंनि खौरां बिजोङाव होनायनि उनावनो गोमानाय सुबुंखौ मोननो हाबाय सासे दुखुथिया बिफाया। नोंगौ, थांनाय 27 जुन 2024 अक्ट' इं खालार खालि 20 बोसोर बैसोनि रैखा बसुमतारीखौ गोमानानै दङ होननानै जोंनि खौरां बिजोङाव फोसावदोंमोन। जोंनि खौरां बिजोङाव फोसावनाय लोगो लोगोनो जिंगाजों भुगिनांनाय बिफा बियस बसुमतारीया रैखा बसुमतारीखौ मोनफिनबाय होननानै जोंनिसिम फोरमायहरदों। लोगोसे फोरमायबावदों दि खौरां बिजोङाव फोसावामोनब्ला थार बाथ्राखौ संदाननो हानाय नङामोन आरो आंनि गोमानाय फिसाखौ मोनफिननाय नङामोन होननानै। बिफा बियस बसुमतारीया गोमानाय फिसाखौ मोनफिनना गोजोननायजों लोगोसे साबायखर बावहरदों जोंनि गासै खौरां फोसावग्रा बिथांमोनखौ। थारैनो बेफोरबायदि बर'नि खौरां बिजोङाव फोसावनाय लोगो लोगोनो गुबुन गुबुन जायगायाव आन्दायनानै थाहैनाय बिथांमोनखौ बे समाव मोनफिननो हानायानो मोनसे सिनायथि जे बर'नि खौरां बिजोङाबो बे समाव गोहोम गोग्लैयो होननानै। मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा? थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों। चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां। पलिग्रेनाइट, WPC एबा PVC, वुडेन फ्लरिं, वालपेपार, स्टिल रुफिं, सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन।